खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आ BTR नि फ्रि कम्पिउटार कर्सनि सायाव। बे भिडिअ'आ गुसुं जागोन आरो पइन्ट टु पइन्ट फोरमायलांगोन। नोंथांमोना जोबजासिम नायलां। चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे भिडिअ'खौ शेयार खालाम। BTR नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे जोबोद मोजां खौरां। बड'लेण्ड कम्पिउटार लिटारेसि मिशननि आन्दाराव 6 दाननि थाखाय फ्रि कम्पिउटार कर्स डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेशननि फोरोंथाय होगोन BTR नि इडुकेसन डिपार्टमेन्टआ। जायफोरा दासिम कम्पिउटार कर्स गैया एबा लायाखै एबा कम्पिउटारनि नलेज गैया, बिथांमोननि थाखाय बे मोजां खौराङा। BTR नि गंबा जिल्लानिफ्राय गासै 10,407 सा फरायसाफोरखौ डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेशन कर्स फोरोंगोन फ्रियावनो। BTR गभर्नमेन्टनि बे फ्रि कम्पिउटार कर्स डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेशनखौ लानोब्ला सासे फरायसा एबा बिजाथिया 12 पास एबा 12 थाखो उथ्रिनाय जानांगोन। जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय 12 पास जानाय जाब्लानो जायो। बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 30 बोसोरनि गेजेराव जानांगोन। मिनिमाम बैसोआ 18 बोसोर जानांगोन आरो मेक्सिमाम बैसोआ 30 बोसोरनि गेजेराव जानांगोन। बे फ्रि कम्पिउटार कर्सनि थाखाय एप्लाइ खालामनाया अलरेडि जागायबाय। एप्लाइनि लास्ट डेटआ फैगौ 5 जुलाइ 2025 सिम। थामहिनबा फरायसाफोरा फैगौ 5 जुलाइनि गेजेराव एप्लाइ खालामनांगोन। 5 जुलाइआ एप्लाइनि लास्ट डेट। जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। मानोना एप्लाइनि समा जोबोर गुसुं। एप्लाइनि लिंकखौ आङो स्क्रिनाव होदों, लोगोसे डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना गोसोब्ला नायनो हागोन बा बे लिंकनि गेजेरजोंबो एप्लाइ खालामनो हागोन। सोरबा जुदि लिंक मोनाखैब्ला डिसक्रिपसनाव थांनानै नायहैबानो जाबाय। एप्लाइखौ बिजाथिया अनलाइननि गेजेरजों फर्म फिलआप खालामनो नांगोन। बिथांमोना मोनसे लिंक होदों गुगोल फर्मनि, बेखौ फिलआप खालामनानै हरनो नांगोन। एप्लाइ प्रसेसआ भेरि सिम्पोल। नोंथांमोना गावबा गावनो एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ लिंकआव थांनानै गुगोल फर्मआव गावनि नाम, गार्जेननि नाम, पस्ट अफिस, एजुकेसनेल क्वालिफिकेसन, डिस्ट्रिक्ट, ट्रेनिं सेन्टार, कम्पिउटार कर्सखौ बबे सेन्टाराव लागोन, बेनि ट्रेनिं सेन्टारखौ सेलेक्ट खालामना एसेन्सियेल इनफरमेसनखौ होनानै फर्मखौ साबमिट खालामबानो जाबाय। आं स्क्रिनाव होदों। एप्लाइ लिंकआव हाबोब्ला बेबायदि ओंखारगोन। नोंथांमोना बेफोरखौ फिलआप खालामनानै साबमिट खालामबानो जाबाय। आरो मोनसे गोनांथार बाथ्रा, एप्लाइ खालामनाय समाव बिजाथिया डकुमेन्ट आपल'ड होनांगोन। मा डकुमेन्ट आपल'ड होनांगोन बेफोर जादों पासपर्ट साइज कालार फट'ग्राफ, पान कार्ड अफ द केन्डिडेटनि पान कार्ड आपल'ड होनांगोन, आधार कार्ड आपल'ड होनांगोन, आधार कार्ड अफ द केन्डिडेट, बार्थ सार्टिफिकेट नङाब्ला SSLC एडमिट कार्ड जेराव डेट अफ बार्थ थानाय, फार्स्ट सार्टिफिकेट अफ हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामिनेसन OSSनि बा 12 पासनि फार्स्ट सार्टिफिकेटखौ होनांगोन। कास्ट सार्टिफिकेट, VCDC सार्टिफिकेट फर पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ BTR, पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेटनि थाखाय VCDC नि जिथु सार्टिफिकेट बेखौ होनांगोन। एप्लाइ खालामनाय समाव बेफोर गासै डकुमेन्टफोरखौ सासे बिजाथिया आपल'ड होनो नांगोन, बे लिंकनि थ्रुयैनो आरो बे अनलाइननि गेजेरजों। कर्सनि ट्रेनिं सेन्टारा गासै मोनबा जिल्लायाव गं 42 दङ। गंफ्रोमबो ट्रेनिं सेन्टाराव 250 सिट केपासिटि दङ। 250 सिट केपासिटि माने गंसे ट्रेनिं सेन्टाराव 250 एबा 250 स्टुडेन्टफोरा एडमिसन मोनगोन। बे कर्सनि सायाव सोरबा बांसिनै मिथिनो गोसो दंब्ला बिथांमोना नटिसआव डिस्ट्रिक्ट वाइजै मबाइल नाम्बार होनानै दोनदों। सोरबा बांसिनै मिथिनो गोसोब्ला एबा माखासे प्रसेसफोरखौ मिथिनो गोसोब्ला बे नटिसआव थानाय मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै मिथिना लानो हागोन। आं स्क्रिनाव होदों। नङाब्ला नोंथांमोना नटिसआव थांनानै नायहैब्लानो जाबाय। ट्रेनिं सेन्टारनि नामफोरखौ आं बेवहाय खोन्थाथ'ला, नोंथांमोना नटिसआव नायनानै लादो। सोरबा नटिसखौ नुवाखैब्ला आं डिसक्रिपसनाव लिंक होदों, बेयाव थांनाबो नोंथांमोना नायनो हागोन। लोगोसे एप्लाइनि लिंकखौबो होनाय जादों। नोंथांमोना गोसोब्ला डिसक्रिपसनाव थांना लिंकखौ नायनो हागोन आरो बेनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर कम्पिउटार कर्स बा सार्टिफिकेट गैया बिथांमोना बे फ्रि कर्सखौ लाबानो जाबाय। मानोना आथिखालाव कम्पिउटार नलेज थानाया जोबोर गोनांथारसै। बेफोर गोदान मुगानि मोनफा मोनफा बाहागोखा। बेफोरनि गियान थानाया गोनां। आरो आथिखालाव गभर्नमेन्ट जबानो जा, प्राइभेट जबानो जा, फ्राय जबावनो कम्पिउटार नलेज आरो सार्टिफिकेट नागिरो। बेनिखायनो सुबिदा मोननायावनो बेफोर कर्सखौ लाखाना लायोब्ला इयुननि थाखाय मोजां। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।